नै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 39थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंबाय। बेयाव नोंथांखौ गाहाय आलासि महरै लिंना लेंहरनाय जादों। दिनैनि हाबाफारिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसालिया जखनथाय। दा बेवहाय गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदों। गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो गिबियाव नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयैदि एसे उनबाबो इंराजि गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनि सिगाङै बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय। दा दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरारि जखनथाय। दा बे गेवलां मेलाव बेखौनो गेवलां मेलनि गेजेरजों बेखिनि ओनसोलनि माखासे समस्यानि खोथा, बर' हारिनि समस्यानि खोथा, बर' हारि जौगानांगौनि खोथा, सोलोंथाइनि खोथा बेफोरखौ सावरायनाय जादों। बेनि गेजेराव जोङो जिहेतु धेमाजि हालामनि एबा सिलापथार हालामा जिहेतु अरुणाचल बर्डारजों नांजाबनाय, बेखौ नोजोर बोनानै बे माखासे खोथाखौ सावरायनाय जाहैदों। जिहेतु जोंनियाव माने बर'फोरखौ लेबार हिसाबै बिथांमोना अरुणाचलाव थानाय जिहेतु अरुणाचलनि मानसिफ्रा लेबार हिसाबै जोंनि गथ' गथाय हिन्जावसा स्पेसियेलि हिन्जावसा गथ'फोरखौ बिथांमोना गथ' बानो थाखाय भन्टि हिसाबै बिथांमोना नागिरफैयो। दा बेवहाय जोंनिया बर' मानसिफोरा गोबां रोखोमनि जेंना जानो गोनां जायो। बिदिनो सोरबा सिख्ला देरबाय, सिख्ला देरनाय समाव बिदिनो जिनाहारि खालामनानै हरजायो, सोरबा बिदिनो बायदिसिना निर्यातन खालामना हरजायो। दा बेवहाय आं बेखौनो बुंदों, दिनैनि जोंनि रायजो राजाफ्रा बैफोर जेंनाखौ मोगा मोगि जानो थाखाय साखाफारा जानांगौ आरो जायफोर जोंनि गामिफोराव जोंनि बर' मानसियानो एजेन्ट हिसाबै नागिरनानै फैयो, बैफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौ आरो बिथांमोनखौ नुयोब्ला जोंनि दख'रानो खबर होनांगौ आरो रायजो राजाया बिथांमोननो सावरायनानै बिथांमोनखौ हमनायनि बेब'स्थाखौ लानांगौ। बे खोथाखौ आं सावरायनाय जादों। आरो लोगोसे नैबेयाव जोंनियाव जिहेथु जोङो धेमाजि हालामनि जा समस्या एबा जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे जेंनाया जोंनियाव बारानिफ्राय बारा जादों। बेखौबो नोजोर बोनानै फंनैसो खोथा बुंनाय जादों। जिहेथु जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौ जायोब्ला जों एबसुआल' एबा दुलाराय बर' फरायसा आफादाल' बेखौ बन्द' खालामनांगौ बुंब्ला जाबाय थानाय नङा। दा बेनिखायनो आं गासैबो जेसेबांनाखि बर'नि माहारियारि आफादफोर दं आरो रोंगौसा बिथांमोन दं आरो गारजेन बिथांमोनखौबो बे मेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों, बिथांमोना नैबे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौ आरो धोरोमारि आफादफोरखौबो जों खावलायदों। जिहेथु जे धोरोम आफादफोरा जोंना बायदि बायदि खृष्टान, बाथौ, ब्रह्म, सतसंगि गुबुन गुबुन धर्मफ्राव थायो। बे धर्म आफादा नैबे हाबा दाननाय हाबाफारिखौ जों नैबे 18 इयार्सनि गाहायाव हाबा जानाय गथ'फोरखौ नैबे हाबानि दाननाय हाबाफारि बै जिनिसखौ खालामनाङा होननानै आं बेयाव खावलायदों। आरो बिथांमोना जुदि जोंनि मोजां खावलायनायाव जुदि मानियाबा जों बिथांमोनखौ आयेननि बेब'स्था लानानैबाबो जों बन्द'खौ खालामथारनांगोन। आं बे समाव बेखौ खावलायदों। आरो बेनि गेजेराव आं मोनसे खोथाखौ रोखा बुंनो सानदों, जिहेथु जोंहा नैबे साननैसो सिगां मोनसे खोथा दावराव जाबाय थादों। जिहेथु आरोबाव गुबुन मोनसे एबसु आफाद दानायनि खोथा। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रोखा बुंनो नागिरदों। जिहेथु एबसुआ एबसु हिसाबैनो थाबाय थागोन, बेयाव गुबुन आफाद दानाय दायैनि खुनु खोथा गैया। एबसुआ जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन, बर' हारिया थागोन, अब्लासिम एबसुआ थागोन। हय बेनि दैदेनगिरिफ्रा सोलाय सोल' जागोन, खिन्थु एबसुआ एबसु हिसाबै थाबाय थागोन, जाथिनि थैनाय थांनायनि खामानि मावबाय थागोन। जिहेथु जेराव बेयाव आफाद गोदान दानायनि खोथा ओंखारदों, दा बेवहाय जाय बिथांमोना दानो नागिरदों आरो दाबाय, जों बिथांमोनखौ सोंखारिदों। बिथांमोना जुदि दादोंब्लाबो बैयाव बिथांमोना बेखौ बन्द' खालामफिननांगौ आरो बिथांमोना जुदि गावनि राजनितियारि मोनथायनि मुलाम्फानि थाखाय बै आफादफोरखौ दादों, जों बेखौ क्लियार खालामना होदों। दिनै गोबां बिदिनो एबसुनि अनगायै गुबुन गुबुन आफादफोर दाबाय, गुबुन गुबुन आफादफ्राबो बेबायदिनो गोबाव थिसथियाखै। दिनैबो जों बेखौबो गोबाव थिसथिनाय नङा आरो बिथांमोना खामानि मावनो हानाय नङा। जों रोखायै बेखौनो बुंनो लुबैयो, दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो रोखा फोरमायगोन, जिहेथु बेवहाय जाय आफादफोरखौ दादों, नैबे गोदान आफाद एबसु आफाद दादों होननाय खोनादों। दा बेयाव जायफोर दादों बिथांमोना गावसिनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय दादों। बेवहाय बिथांमोना बेखौ बन्द' खालामनांगौ आरो जुदि माबा मोनसे बर'नि समस्या दंबा जोंनि जेसेबांनाखि बर'नि आफादफोर दं, आफादफोरजों फैनानै सावरायफैनो थाखाय बेखौ खावलायहरनाय जादों। दानि जाखांफुनाय माखासे लाइमोनफोरा दा निसा जुक्तु बेखौ जावले एबा नुबाय थानाय जादों गुबुन गुबुन जायगाफ्राव। बिनि सायाव सारा मा मेसेज हरनो सानो? नंगौ, दिनै जोंनि बर' समाजावल' नङा, बिदिनो गुबुन गुबुन हारिफ्रावबो दङ।
जोंनि बर' लाइमोनफ्राबो बिदिनो निसा जानाय, ड्राग्स जानाय, भां जानाय, जौ बायदिसिनायाव गोबां माने गोजोमनानै दं। नुदोंबो जोङो बिदिनो बायदि रोखोमै जाथाय जानाय। दा बेवहाय जों बेखौनो मेसेज होनो लुबैदों, बेखौनो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, जिहेथु जों नैबे लाइमोन मोनसे सम, बे लाइमोन समाव जिहेथु जों गासै खामानिखौ मावनो हायो, जों थांना थानांगौनि समाव जिखिनि खामानि मावनांगौ, दा जों बैफोर खामानिखौ मावनो हायो। दा बैफोर खामानिखौ जों मावनानै लायोब्ला मोजां जायो। दा जों बेखौनो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, जोंनि लाइमोनफ्रा, बर' हारिनि जि लाइमोन जायफोर निसा जुक्त'आव गोजोमनानै दं, बिथांमोनहा गारनांगौ निसा जुक्त'नि लामा, निसानि लामाखौ, जौ जुवा, भां सोबनाय, ड्राग्स, सिगारेट बैफोरखौ गारनानै गावनि जिउ दानायनि राहाखौ नागिरनांगौ। सोरबा BA पास जाबाय, सोरबा MA पास जाबाय, सोरबा हायार सेकेन्डारि पास जाबायबा जुदि साख्रि मोनाखै, साख्रि मोनाखैब्ला साख्रि मोनैनिबो गुबुन गुबुन राहा लामा दं। बैफोर राहा लामाखौ लानानै बिथांमोना गावनि जिउ दानायनि राहा लामाखौ लानांगौ। जाहाथे नैबे ड्राग्स भाङाव जुदि गोजोमनानै थायोब्ला गावनि जिउजों लोगोसे बिमा बिफा, न'खर, गासै धन सम्पतिया दंस' जालांगोन। जों बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बारे बारे खावलायदों, गले गले खावलायदों, बैफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जानगार जानांगौ। जुदि नोंथाङा फरायनो हालाब्ला, नोंथांनि न'खरा फोरोंनो हालाब्ला, नोंथाङा जिउ दानायनि अल्टारनेट गुबुन लामा लानांगौ। जेरै बिदिनो बायदि रोखोमनि खामानि दं। नोंथां कम्पिउटार मेकानिक सोलोंनो हायो, मबाइल रिपेयारिं खामानि सोलोंनो हायो, बाइक मेकानिक, मटर गारिनि मिस्ट्रि सोलोंनो हायो, फार्निचार मिस्ट्रि सोलोंनो हायो। बैफोरबायदिनो गुबुन गुबुन मोजां खामानिखौ सोलोंनानै गावनि जिउखौ मोजां दैदेनलांनांगौ, जों बेखौ खावलायनाय जायो।